Halo logoफोर दाबो बिबि ब्लग बायदिसिना बयखौबो थाबाय गाइस थ' माने भिडिअ नायनायाखै दा रावनिखौ नायनानै रिप्लाय हरबाय माबा कमेन्टबो हरलायाखै गाइस थ' गगा मोनना दं नालाय थ' नोंथांमोना मिथिखादों माथोदों थ' बेवहाय जे माने दिनै 11टा बिदि बाजायावसो उथिदों आरोना आं थ' बिराद खर' साबाय थादों फरायनो थ' मा खालामनो गाइस थ' दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना गाइस थ' जोङो दायो जानो फैदों माने गगा मोनदों नालाय थ' बेनिखायनो बोंजानो नागिरदों पुरा निमुन्दुआय बे लानानै आलु गोसा जानानै एसे गोसोखौ गोजोननाय मोनदों गाइस थ' भिडिअखौ मोजां नांगोन नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ मोजां नायबा भिडिअखौ फुल जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय गाइस थ' जोङो थांगासिनो दङ बिसानिनाव दङ आरोना दा बिसानिनाव खाथियाव दङ दा गाइस जोङो थांनो नागिरदों भिडिअखौ नायलांबाय थादो बैग्रि गाइस नै लाबाय फिरिंगि फानलु बे बोग्रिनाय प्लास्टिक मोनसे पुरा जानोसै दा पानि मुन्डुलाय थाखा लादो जानोसै दा पुरा आलुखौ जाखानो गोसोआव थांबाय थानोसै गाइस खैथा देबाव लारु दं गाइस थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 2 5 12टा फानलु दं ना फानलुफोरखौ बैखौ मानो ला बेराखै दि मा खवाद ना देने साप्रि ini selai nih kayak kalah baik sih jalan di suku lebih nunggu apa sapri ini ya apa saya kamu Yo đây. Có cái nhiều mà được ba. Ta sợ bao giờ ba. À dừng nhập đi ra đâu đi. Đó cái đằng khoa sơ
Nih guys, yang raya begini sakit sampai. Nih, kaisnya begila. Teruslah. Murah. So guys, mana itu merpela kurni waran darna. So dan ini begini kita sampai. So dah ini waran nala berna. So guys, video ini sampai video kamu channel like saya pengen nama guys. Ada channel kita please channel itu subscribe ना हो जाए तो बाय बाय गाइस वीडियो को यहाँ पर खत्म करके दो और कल न्यू ब्लॉग लेके आऊँगा ठीक है तो बाय बाय